हेल' सनाफोर गिबियावनो आं नोंसोरखौ दिनैनि दिनावबो फिन खेबसे बराय हरफिननाय जाबाय सनाफोर। दिनैनि दिनावबो आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन। जाय आंनि चेनेलाव गोदानै हाबो सनाफोर नोंसोरो अननानै लाइक खालामहर, साबस्क्राइब खालामहर, कमेन्ट खालामहर। दिनै मादैया गावनि डिउटियाव थांनानै दाखालि गोमानाय गद्रेजनि साबिनि लकारखौ देखावनानै गोदान साबि लागोन सनाफोर। नायलांदोलाय दिनैनि दिनाव बेजों लोगोसे मादैया मा देखायलांनो हायो सनाफोर। बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि दे सनाफोर। आं बारा गोबाव खालामलिया, नोंसोरबो अननानै आंजों लोगोसेयाव थाफादोलाय दे सनाफोर। दिनैनि दिनाव मादैया थांसै, नै आथुर जाबाय, ओंखारलांसै सनाफोर। नै आंना दाखालि साबि गोमानाया मेकारफ्रा फैबाय नै बानायनो। बिराद जारला जाबाय साबि गोमानानै, जमा जानानै थाजोब्बाय खामानियानो। गोदान दाननानै गोदान साबि सोफिनजोबनोसै। सिंग्रा दखानाव आं नै रायजोफोर दासो आं डिउटिनिफ्राय फैनानै नै मोनालायबाय। खयथा जाखो? 6:30 पौने 7 जाबाय। थोलायलाया नै सिंग्राफ्रा रायजोफोर। दे मुग्रा पुलिस जाबावबायदि। दैलि मार्केटबो नै ओरैजाय होंगो दोंगो, नै बिराद मानसि जायो बेबायदि टाइमाव। मानसि खि मानसि बाजार खालामनाय सिंग्रा बायग्राफ्राबो नै जेव एवस्लाबनो हाया बे दखानाव। होंगो दोंगो जानो गोथावबो जायो रायजोफोर। बिनि सिंग्राया दस्रानि सिंग्राजों मिलाया। दे আমারটা দিও, আমার ভাইটি পিয়াজ দিও, পিয়াজ गाम्बारिसे पियास नै दखानदारफ्रा पियासखौनो होबावला, सातनिसो होबाय नै रायजोफोर। पियासखौनो होनो नागिरबावला दामि जानायखाय। नै सनाफोर जोंहा आलासि फैदों नै बिजनिनि। आलासिया नै खामानिसो मावनांगौ जोंना। पियास जिरबाय नै आबरजों नाजों जानोसै, मैद्रु सायबाय। नै जोंना मैगङा स्टकआव थाखाजोबनांगौ। जोंनि ओंखाम संग्राया नै बेसेबां समायना रायजोफोर। नायदोसो ओंखाम संग्राया ना एवबाय नै ना थारुनजों जानोसैलाय। मादैमोनहा मेदे फुंखौ बायनोसैलाय। हालदैखौ खम होदों दे रायजोफोर, थारुनाव हालदै बराबा जानो सुखुवा नालाय। मेदे फुंखावला बायनोसै। नाखौ होसनबाय नै थारुनाव। थारुनथ' नङा आबरसो, आं बेखौनो थारुन होनफ्लांबाय थायो दे। गोदौ होनोसै ग्लाबनो। मोनबाय मुला एवनाय रायजोफोर। आरो ओरैजाय मा रुदों? दाउदैया नै गुब्रुजोब्बायानो। मुला एवनाय बुथुवा बुथुयि लागायजोबनाय नै
बिराद गोथाव जाखासिगोन मैद्रु होनबाथाय दाउदैखौ रुनानै नै दैसे दैसे एवबाय जोंहा दैसे दैसे जाबावनोसै गथा गथा जानोसै दै एसे होबाय रानहोफिनसै आरामनो थास' ओंख्रिया मोनबाय रायजोफोर जोंना जानांसिगौल'सै गोथाव गोथाव मादैमोनहा नै तेजपात होबाय गोथाव जाथारबाय टेस्टिनो नाय सनाफोर जोंना नै हिर'इना माबायदि नायलाय नाय जोंना हाथ'आ मा आखिदों नाय मा आखिदों नायनां मा जिनिस नाय बै आखिनाया मोजां जादों राजाना राजखुंगुर नै नै बिनो जोंना मा खालामनानै जाबावनांगौमोन थुख्रि थुख्रिखौ थैसा आइ थैसा ओंखाम जाबाय नै सनाफोर आलासिया बेदर गैबावा दे रायजोफोर नै नाजों आबरजों दहाय संनाया दाउदै मुला मैद्रु बे मा जानो हाला नामा ओंखामखौ मा जानो हाला हा देहा सुगैयिफ्रा जोंनो हो ना बिदिखौ बेहाबो जानो हागोन ना हाया हायो बोलो होनायसै इ दा अलजिया नै गुथि गुथिथार राजानि थिमिया जादो नै दाउदै आंनो बावदो आलासिया नै आंना बाहागा जानोसै एबार आंबो रायजोफोर नै सनाफोर दाउदैखौबो थोरसियाव लाजोबनोसै मादैया मुला मैद्रु साइडआव जाबाय आंहा बिस्रा साइडआव मुलाया रिजि रिजि गोथावसो ना गोथावथ' जानोसै गोथाव जानोसै दाउदैया दैयासो जि गोथाव जायोना थांनायगासिनो मेंनायजों थांबायना न'निफ्राय फ्रेस थांनाय नङाबा माबाखौ देखावखांनानै दिनै सान्थि मोनबाय आं गद्रेजखौ बानलुआ दहाय फुंनिया गोसा मोन्दोंमोनलै बे बारा गोसा नङा
맛있겠어. 하나가 더 많아. 이거는 이거는 Như vậy là nó không còn ra hả? Mấy cái lá sơ thì 살, 되게 맛이 안 틀리네. 자, 하이나. 응. 그 야들은 가만다. 아, 그거 싫어. 근데 그분은 응. 그밥은 칸밥은 대밥은 하고. 응. 힐라가 시켜줘야 돼, 그래야 돼. 나를 찌르는데 힐라가 시켜줘 하는 거는 그냥 날이 하자고. 그야? 응, 그래. Mình không phải vẫn là chúng tôi trong này 응. 먹으면 돼. ừ. lâu thôi mà mô ra không mô ra ăn từng bằng củ thuật phát đi sao không chết 후에 그런 애는 자, 형. 아까 아침에 깡통만 다 먹은 하는 분은 lại 사는 거 처음 자가 난 thấy Ngồi à với giam bằng ăn mua ra của hai số lần gan bé